जाबाय गोबाव मोनबाय नामा ना आब्लायाखै औ गोबाव मोनबायथ' आरो नारला फाग्ला थुदो थांसै थौ आयौ नारला बावनो दसे जिरायनोसै बावनो औ फैदो थौ होनबालाय इस्थुबा आयै सना मा एसां साइज नुदों ओखि बावनो जिरायनोसै नामा दे होमबालाय बावनो जिरायनोसै दे जिरायदो दे नारला आदा नों आंखौ माला लांगोन होनबा आं न'आव थानो बासो गारबाय आइ आफाया सामफ्रामबो आंखौ रायबाय थायो लांगोनलै आगै लांगोन थाब लांथारसिगोन आंलाय नोंखौलाय गावहा थगायदों थगायालै आगै थगाया नोंनि बे एथ' मोजां महर मोखांखौ मारै गारना थांनो हानो आङो आगै है गावहा जाम्बिथारलै दे होमबा नारला आदा आंखौ थाबैनो लानानै थांदो लांथारसैलै आगै लांथारसै नों सिन्था खालामनाङा ना बेखौ आं दङ ना थुदो होमबा नारला आदा न'आव थांनोसै नङाबा दा माहाजोनजों रायजागोनबो ए नङा माथो थौ होमबालाय थांदिनि बे फाग्लि आगै नाब्लिखौनो खुदुमनायसो सिमां नुबावबाय आङो